आसाम आबाद मुलुगसोलोंसालि जरहाटनि दाराय जोंनो बे ओनसोलाव माइ गायनो थाखाय बिथांमोना जौगा थाखोनि माइज्लि रानदों। दिनैल' नङा, दिनै 30 बिगानिबो बांसिन हायाव गायनो हानाय आरो थांनाय साननैसो आगोलाव 20 बिगानि हायाव गायनो हानाय गासै 50 बिगानिबो बारा हायाव जों गायनो हानाय बिथांमोना रनजित आरो मुंगुलि बायदि जातनि माइज्लि बिथांमोना रानदों। आं सानो बेनि दारै बे ओनसोलाव जोंनि रायजो राजाफ्रा जौगा थाखोनि माइ गायनायाव बा बैग्यानिक पद्धतिजों माइ गायनायाव गोबां जोंहा मदद मोनगोन। मानो होनोब्ला बिथांमोना माइज्लि राननायल' नङा, बे जरहाट आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटिनि सासे साइन्टिस्ट देबानन्द दास, डक्टर देबानन्द दास बिथाङा फैनानै जोंनि आबादारि बिथांमोना फोरोंथाइ होदों आरो बेनि गेजेरजों आं सानदों आबादारिफ्रा थोजासे गोबां बाथ्रा मिथिनो हादों। आरो बे माइ आबादनि अनगायैबो बिथांमोना 1000निबो बांसिन नेमुनि कागजिनि जिथु फुलि रानदों आरो बेखौ जोङो दा दिनै इन्द्रपुर गामियाव माखासे गायनाय जाबाय आरो साननैसोनि उनाव जोङो उरियामघाट खाथिनि माखासे जायगायाव जों थि खालामना दोनदों, बेयाव गायनाय जागोन। आं दिनै बे खामानिखौ जोंखौ मदद खालामनायनि थाखाय आरो आंबो गाव बर' कसारि काउन्सिलनि दाराय इउनिभारसिटिजों ज' जानानै बेखौ मावफुंनो हानायनि थाखाय आं इउनिभारसिटिखौ लोगोसे बे ओनसोलनि आबादारि आरो जोंनि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर जासियो।